खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांदो, ओमफ्राय नायलांबानो जाबाय भिडिअखौ। नै बोराया बोराय राय गद्रेजखौ कालार फोनबाय आरोना, एसे बोराय जाबायमोन नालाय मायाबा मायाबा माराम जाबाय लोगोफोर, बेखायनो दे फोनदो एसे गोदान नुनायनि होननानै बोरायखौ फोननो थिनबाय आरोना। मारामबो जाहांबाय एबा गोबाव जाबाय, आजि 13 बोसोरानो जाबाय आरोना, हाबानि उनावनो बायनायमोन आरो बेफोरो। ओमफ्राय लोगोफोर जोङो खान्थाल फिथाइ जानोसै आरोना, खान्थाल मोनबोदों नै बाबा हाथाइनिफ्राय। गाब्ला गुब्ला दे, गाबनायल' गाबनायल' दे देलाय दे हे हे दे बे होनदो दे। नैहाय लोगोफोर खान्थाल फिथाइ मोनबोदोंमोन बोराया, ओमफ्राय एसे गेसावसो आरोना, माबाथिं खावसेथिं, ओमफ्राय बेखौनो लाबोबाय आरोना। एसे बुङै बुङै बोरायखौ बुङै बुङै खान्थाल फिथाइखौ बेखेवबाय आरो आं। ओमफ्राय बेखेवमारै बेखेवमारै गेसाव मारहाय लोगोफोर, एथ'बां 80 थाखा नामानि लाबोबाय। ओमफ्राय आङो मानो नुनानै मानो लाबोनाय गेसावखौ होनबाय, होनबाबो माने जाथोंसै साननानै लाबोबाय खोमा आरोना। एफा खान्थाल दावराव जाबाय थायो आं, बिराद खान्थाल मोजां मोनो नालाय लोगोफोर, बेखायनो आनन्द हाथाइनिफ्राय नुनाय लोगो लोगो लाबोबाय आरोना। बियो मोजांबाबो गाज्रिबाबो लांथारनोसै सानबाय खोमा। ओरैनोलाय माबायाव मोजां जागौमोन खोमा गोथांफ्राव, ओमफ्राय गैया लोगोफोर गरनै गरथामल' जाजाबाय आरोना, रोदा बिफां जालायनाय बेगरफ्रा। ओमफ्राय उफाय गैया, मोनजाफेरैनि जानाय नालाय बेखौनो बोख्लाब बोख्लिब जाबाय आरोना। फिसानो होलाय आंनो आं जालाय, गेदेराथ' जायासैनो, बोख्लाबगासे फिसा जानानै थांबाय, ओमफ्राय गावबो जायासैनो। ओमफ्राय आंहासो बिदिनो नागिरबायनानै जाबाय, जादोंबो, ओमफ्राय बुंदोंबो फेरलेब फेरलेब आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनोसै मोनजाफेरिखाय एसेबाबो जाजागोन साननानै लाबोदोंमोन खोमा बेसेरा, माथो खालामबावनो आरोना। ओमफ्राय बिदिनो जोंना हाथाया आनन्द बाजारा रबिबार बुधबाराव जायो आरोना। ओमफ्राय लानानै फैदोंमोन बोराया बेसे हारसिंनो होथारबाय माला, गोरोंना गोरों दसेनो हाबायबो नै, देरद्रायाखै दा। सेबगोन ना सेबगोनखाय नोंनिफ्राय नोंनाबो बोबा गोलाव जाथारो, बोरैबा बोनानै सुदों आं सेबगोन होननानै, सेबोनो हाबाथाय। आर'नाइखौनो लायो मानसिफ्रा। लाबाबो आंहा माबाबाय आरो दानानै सेबगोनखौलाय मानोलाय। नोंनिफ्राय 100 बारा सोंदों आं, नोंना 300 बेसेबांबा, आंना 400 ग्रोब सोंदों। ओमफ्राय बे माबानाय नालाय मा होनोमोनलाय इदि न' गारनायखाय आरो एसे माबाखायोना ने। मा खुन्दुं इयो रग' रग'नो? हे मोननाय। मिहिखौ बायनानै दादो, नङाबा दरलायलाय जागोन। मिहिखौबो जाबाय दंखायो, मिहिबो मिहिखौनो रं होनोसै आं। नङा सोंनायखौ मिहिखौ सोंनांगौमोन। ओमफ्राय नै लोगोफोर आंना बिजावजालिया माने जि सोंदों आरोना, नुखाबाय नोंथांमोनहा। ओमफ्राय बिदिनो आंबो आंहाथ' उदाया ओरैनो सिथों सिथाल' खालामो आरो, नैखौ हमथा होनबा बिदिखौ रोंगौ आरो आं। ओमफ्राय बिदि जेबो रोङा आरो आंना, एसे आगोलाव एसे उन्दै सिख्ला नामा होननांगौ बिदियाव दायोमोन आरो, खिन्थु आं आंनि आखाइजों सोंफेराखै आरोना। आबैमोन सोंनायाव आं दानो रोंबायमोन आरो आगोलहाय। ओमफ्राय हाबा जानानैबो मालाबा खेबसे दादोंमोन आरोना आङो, बे आब'खौनो सोंहोनानै, ओमफ्राय बे बिबाजैफोरखौ लेंहरनानै सोंहोनानै न'आव दसे थानायाव, ओमफ्राय दाजोबनोनो हायासैहाय, मिनिनानै थैगोन। माने फैनायनि सिगां नङा लोगोफोर, एसे फैखांनायनि उनाव गोबाव थाहैदोंमोन आरो आं, मास मोनथाम मोनब्रैसो। बोराया ट्रेनिङाव दंमोन नालाय, बेखायनो बेयाव थानायाव दानोसै आंबो एसे लुबैनाय दं नालाय, दानो लुबैनानै आङो सोंनो बिदि माबादोंमोन आरो बे आब'खौनो। ओमफ्राय जोंनि बिबाजैबो दं नालाय, बिबाजै आगोलहाय दसे थाफैदोंमोन आरो, एसे बेमार जादोंमोन नालाय बेयाव। ओमफ्राय बेयाव दाजोबनो हायासै, ओमफ्राय बिबाजैयासो दाख'नानै होजोब्बाय आरोना, गांनै ना गांथाम दाख'नो हायाखैमोन आङो। ओमफ्राय आं बांद्राय फाहामनानै दानो रोङा, रोङाखौनो होननांसिगोन आरोना लोगोफोर, सिदा सिदि। ओमफ्राय आं बिदि सिथों सिथा खालामबानो रोङो आरोना, नैखौ हमथा होनबाल' हमथानो रोंगौ आङो, उदाया जेबो लोगोफोर। बिदिनो ओरैनो गेलेफाबाय आरोना आङो बिजावजालिजों एसे। मालाय स्र' स्र' खाथार जेबो गैखाथारा आरो न' गारनाय आरो हारसिं सोंनाय मालाय एसेल' गोरोंखा। मानसि माबायाबाबो जायो आरोना बेखिनि जिया। ओमफ्राय हांसोआबो नै फारसेथिं जि खाननायखौबो नायदों आङो, ओमफ्राय एसे ओरैनो दांफाबाय आरोना लोगोफोर। हांसोआबो जि मोजां मोजांखाय आङो लाफाबाय आरोना, अन्थाव बाथाव गुफुर गोजाखा। मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10था ओमफ्राय आरो दंबावोसो आरोना। गामियाव थानाय नालाय हांसो दाउ लायाबानो जाया आरोना, बिसोर गैयाबा लांदां गोगोम मोना आरोना। जोंनि बर'फ्रानो होमबा लोगोफोर दाउ अमाजोंसो गोगोम जायो न'फोरा। ओमफ्राय नैबे बेवाइ गेदेरनि फुख्रि आरो दा दाख्लैबो खोन्थाखाबाय। ओमफ्राय ओरैनो थानायखाय आङो देखायबावबाय आरोना। नै मालाय बेवाइना साफाथार, मालाय फाहामफैबाय थायो, जोंनिया माराम रामथार आरो। एबार फाहामनो सानदों र' लोगोफोर, मा जायो थैयाबा आरोना। ओमफ्राय नै मा होनो बिदिखौ फानहोलांबायबो आरोना, फानग्रायाबो हमथाग्राया फिसाला, ओमफ्राय आंहा नायग्रा सियाराव जिरायनानै ओइनै जेबो उदाया नालाय लोगोफोर। ओमफ्राय मालाय साफाखा आरोना जियाबो 6खान ना मा आरो फास्रा जोमग्रा। ओमफ्राय दानि इन्दि गोदान गोदान सोलियाखै होनबा, बिदि गुफुरखौनो बे आब'आ बिजावजालिया साफात होनानै आराम खालामदों आरोना, मोजां नुदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर स्राय ओमफ्राय सिदा सिदि अखानायैसो द्रें ओंखारलायबाय आरोना लोगोफोर। माने मोनाखाबायमोनबो नालाय ओरैनो, ओमफ्राय ओंखारलायबाय आरोना नै दुगिमारिनो सिब्रेब्रे दख'ना गाननो मोननायखाय आराम मोनलायदों नङा होमबा लोगोफोर। मोजांबो नुयो, ओमफ्राय गोबावजों गाननाय नालाय एसे थोन थोन थान थानबो मोनलायलाङो आरो। ओमफ्राय दा गानबाय थानायखाय जेबो मोनला नङा होमबा, दसे थांजेननायाव एसे बोरैबा मोनो आरोना। जोङो थांनो नागिरदों बेसरगाव गामियाव आरोना, आइनि एसे माबा माबि सोंलु दङ, जेनेबा जोंहा एसे मा होनो बिदि नायखांस्रोनाय ना मास्रोनाय, जोंहा बिदि एसे एनै नायो मायो आइखौ। ओमफ्राय आइनिनो एसे माबा दंमोन आरो, दाख्लै फुजा होनाया जादोंना जायाखै, मादोंना मायाखै बेफोरबायदि होननानै सोंनो थांनो ओंखारबाय आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय बिदिनोसै माथो खालामबावनो, बुरै देहाबो जाबायबा मा माबायो मा खोन्थायो मा बुंहरो होननानै थांनो ओंखारबाय। ओमफ्राय लोगोफोर बिमानैबो थांगोन, बिमानैया गथ' स्कुल गनायजों ओमफ्राय जों थांनायजों ज' जा ग्रोब ग्राब जानायखौ माबानानै ओंखारबाय आरोना जों लोगोफोर, बोराय बुरै। मामिया न'आवनो दङ, मामिखौ लांफालायासै, दसेनो थांनानै फैखागोनबा। ओमफ्राय बिमायंमोनहाबो दंखायोमोन आरोना, फैदोंमोन ना सारनो, ना सारगासिनोमोन। बिमायंमोन मेनला दङ, बेखायनो गालांबाय आरो बिसोरखौ, मामिखौ आरो। ओमफ्राय नै बोराय बुरै रायलायबाय आरो, बिदि स्टेन्ड थानायमोनबा मोजां जाथारगौमोन मागौमोन बिदि होननानै। नै बाजैयाबो मोनफैबाय। ओमफ्राय आं बाजै होना लोगोफोर, आब'सो होनोलाय बेखौबो, लासै लासै देनां सोलायनोसै, दाबो बाजै होनलाय आब' होनलाय खुगायाव मा होनो मा फैयो बेखौनो होनो आरोना आङो। सोरबा बुजियाखै बायदि मोनदोंबा बाजै होनो, ओमफ्राय जाय खोनाफेरबाय थानाय गावसिनि सिगाङाव आं आब'खौनो होनो आरोना। मिनिथावसो आंजोंबो, माने आगोलनिफ्रायनो होनदावनायखायनो बिदिनो जाबाय आरोना, एसे सुखुवा सुखुवा मोनो, ओमफ्राय होनफ्राङो आरोना। बाजै होनो नागिरबाबो जाया, बोरैबा फिस्लायलांबाय थायो खुगाया। मा एसे मानसिथार बिसोरो, साफायानो दैनि माबाखौनो नुहुरजोबो। ना खांखिला ओइ माबायाव थागोन ना, ओइ मा होनोमोनलाय औवानि माबाया, बिदियाव नास्राय हाबै हाबै थायो। नायला बाबा थांसै, रुमाव थांसै दे बाबा। माया जों ओइ लामाजोंसो थांदोंमोन दा।